तो हेलो लोगोफोर गुड इवनिंग टू यू ऑल लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअआनो जादों लोगोफोर नोंथांमोना बयबो माने थाम्बनेइलाव नायनानै हमनो हाखाबाय जे सासे मानसि जे बिथांमोना सानैबो जोंनि बर' हारि जे बर'जों बर' बेफोरबायदि थाखा जाख्ल'नाय जादों आरोना तो लोगोफोर बिथांमोननि नामा जाहैबाय मन्टु बर' जायनाखि थाखा जाख्ल'दों बे मानसिया ना 30 लाख थाखा जाख्ल'दों आरोना बेफोरबायदिनो मोनसे खामानियाव माने ट्रेक्टर हरगोन गारि मटर हरगोन होननानै माने बिथाङा 30 लाख थाखा थगायनानै जाबाय आरोना बिथां बिक्रम बसुमतारीनिफ्राय माने थाखाखौ थगायनानै जादों आरोना बे मन्टु बर'आ तो लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदों जे जायफ्रानाखि जे बे मन्टु बर'खौ हमनानै हरनो हायो बे मानसिनो माने जेन'बा बान्था होगोन आरोना जेन'बा बिथाङा बान्था होगोन बिथाङा दि बान्था होनो नागिरदों तो नोंथांमोना बे बान्थाखौ लानो गोसो दङबा नोंथांमोना माने हमना हरबानो जाबाय आरोना जायफ्रानाखि नुदों जे नुयोबा हमनानै हर आरोना तो लोगोफोर आं नोंथांमोननो बेनो रिकुवेस्ट जे नोंथांमोना जे 30 लाख थाखाखौ जेन'बा बिदि माने जाख्ल' दाजाथों नै बेफोरबायदि सानोबा बिथांखौ हमनानै हरदो नुयोबा तो लोगोफोर आंनिफ्राय रिकुवेस्टआ बेनो आरोना तो लोगोफोर जोंनि बर' हारियाव मा जागासिनो नंगौना नङा गावजों गाव थगायलायनाय गावजों गाव नारा नाथा गावजों गाव बेफोरबायदिनो पार्टिनि मुं लानानै बेफोरबायदि गावजों गावनो एना एनि नंगौना नङा गावजों गाव बुलाय सुलाय दानलाय सुलाय गावजों गाव बुथारलायनाय सुथारलायनाय आरो बेलेग हारिजोंबो बेफोरबायदिनो बुथार जायो माबा जायो टाउनाव दोनजायो बेफोरबायदि अनेक घटना जासै आरोना तो लोगोफोर आं जोबोद दुखु मोनो आरोना दिनैनि दिनाव जे लोगोफोर जोंनि बर'आ बेफोरबायदि दाजाथों आरो जोंनि बर'आ माने दावगालांथों बेफोरबायदिनो गावजों गाव बेफोरबायदि नारा नाथाया जोबलांनाय बायदि माने गावजों गाव अनलायनो नाजादो मानो होननानै बुङोबा जों गावजों गाव मिलायलायनो रोङाबा जों बड'लेण्डबो माने जिंदगि मोना आरोना लोगोफोर मोननैजों मोनसे जायाबा मालाबाबो बड'लेण्डबो मोना आरोना तो लोगोफोर बेयो आंनि साननाय नोंथांमोना मा साननो तो कमेन्ट खालामहर आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि बुंनायखौ मोजां मोनदोंना मोनाखै बा मोनाखैबा मोनाखै मोनदोंबा मोनदों तो कमेन्ट खालामना बुंहर आरो बेयो आंनि गोदान चेनेल तो लोगोफोर मा होनबावनो ना जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिनो माने गावजों गाव एना एनि दानलाय सुलाय नारा नाथा गावजों गाव हेबलायलायनाय गावजों गाव बखिलायनाय बेनो जोबनो थांला तो आं ओंखायनो माने नोंथांमोनखौ बेफोरबायदि दाजा जे नोंथांमोना मोजाङै मिलायनानै जा तो बेफोरबायदि आरोना गावजों गाव एखे मेगन सालायनाय मानाय बारा जाथारबाय आरोना जोंनि बर'आ आरो हौवा हिन्जाव लाना खारलायनाय मालायनि हिन्जावखौ लाना खारनाय मालायनि हौवाखौ लाना खारनाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेफोरबायदिनो गथ' गोनां जायफ्रानाखि गथ' गैयै बेफोरबो खारो गथ' गोनांफ्राबो खारो सेंग्रा सिख्लाफ्राथ' अनेक खमबाव नंगौना नङा तो बिदि आरोना लोगोफोर तो आं जोबोद दुखु मोनो बेफोरखौ सानोबा तो नोंथाङा मा साननो कमेन्ट खालामहर लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनना मोना जे कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना बेफोरबायदिखौ मोजां मोनोबा मोनो मोनाबा मोना तो कमेन्ट खालामहर आरो माबायदि साजा होनांगौ बेफोरबायदिखौ मोनोबा नै बेफोरबायदि आरोना तो कमेन्ट खालामहर आरोना मा खालामनांगौ बिथांमोनखौ हमनानै मोनोबा तो नोंथांमोना माने कमेन्ट खालामहर आरोना तो लोगोफोर आंनि बुंनाया एसेनोसै जे जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि दाजाथों होननानै आङो माने नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ बानायनाय जायो नोंथांमोनखौ हेफाजाब होनो नोंथांमोनखौ सापर्ट खालामनो थाखाय आं भिडिअ बानायो नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालाम लोगोफोर नोंथांमोना सासे बुजिनो गोरों मानसिबा नोंथांमोना सापर्ट खालामगोन आरो नोंथांमोना बुजिनाय गैयाबा नोंथांमोना आंखौ डाउनाव दोनगोन बेनो आरोना तो लोगोफोर आं नोंथांमोननि थाखायसो भिडिअखौ खालामो आं हारसिंनि थाखाय आं भिडिअ खालामा मालाबाबो आं नोंथांमोनखौ हेफाजाब होनोसो आं भिडिअखौ खालामो लोगोफोर नोंथांमोना आंखौ गाज्रि मोनोबा मोनो बुंहर मोनाबा मोना आंनि भिडिअखौ नायनो बायोबा बायो बायाबा बाया तो नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना अब्लासो आं मिथिगोन लोगोफोर नोंथांमोना दि मा सानो आंनि भिडिअनि बागै तो लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आरो जायफ्रानाखि बे मन्टु बर'खौ नुयो नोंथांमोना हमनानै हरबानो जाबाय नोंथांमोना बान्था मोनगोन जेनेबा 1 लाख बान्था मोनगोन होननानै बुंदों तो नोंथांमोना बे बान्थाखौ नाजावनो लुबैयोबा नोंथांमोना कमेन्ट खालामहर आरोना बिथाङा बाराबो होनो हागौ जे अननायजों तो नोंथांमोना बान्थाखौ आजावनो लुबैदोंबा हमनानै हरबानो जाबाय आरोना लोगोफोर आंबो हमनानै हरगोन जे बिथांखौ नुयोबा तो बेनो आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर आरो मा होनबावनो ना थेंक इउ स' माच गावजों गाव सापर्ट खालामलायबाय था लोगोफोर आरो गावजों गाव बेफोरबायदि नारा नाथा गावजों गाव हेबलायलायनाय जेन'बा डाउनाव दोनलायनाय गावजों गाव जावलायलायनाय गावजों गाव नारा नाथा हेबलायलायनाय गावजों गाव बखिलायनाय बेफोरखौ बाद हो लोगोफोर बेखार मा मोनो गावजों गाव बेफोरबायदि जावलायनानै मानानै पार्टिनि नाम लानानै
नंगौना नङा थ' पार्टिनि नाम लानानै बेफोरबायदि जावलायनाय माने ओरैबायदि बखानि मिथिबाय दा माने बै लिडारफ्रासो देरहागोन बिसोरसो जागोन थाखाखौ थ' नों थाइसेबो मोनजानाय नङा नै बेफोरबायदि जोंनि बर' जाम्बा जाम्बिफ्रा मानो बेफोरबायदि पलिटिक्सखौ लानानै जे इलेक्सनफोरखौ लानानै मानो दावराव दावसि गावजों गाव मानो बुलाय सुलाय नंगौना नङा जाम्बानिसो बेफोरो नोंसोर मानो बुजिया लोगोफोर थ' बेनो आरोना लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर आंनिफ्राय बेनोसै दिनैनि भिडिअ लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आंनि चेनेला गोदान बेयो लोगोफोर थ' थेंक इउ स' माच लोगोफोर see you on the next video लोगोफोर आरो सापर्ट खालामबाय था जै बर' हारिनि बाय बाय लोगोफोर